तो गाइस दिनैनि भिडिअआ मटर ब्लगिं सेटआपनि बागै जागोन। मटर ब्लगिं खालामनो थाखाय मा बुस्थुनि गोनांथि जायो बेखौ खिथागोन आङो। नोंथांमोना फारियै नायलां भिडिअखौ मिथिनो मोनगोन मोजाङै माबोरैहाय जोङो फार्स्ट टाइमावहाय मा बुस्थुखौ गोनांथि जायो मटर ब्लग फार्स्ट टाइमावहायथ' जोंना बयनावबो प्रब्लेमा फैखायो मटर ब्लगिंआव फैनो थाखायहाय जोङो माखासे बुस्थुफोरखौ जोङो बायनो हाया जायो, माखासे बुस्थुफोरखौ जोङो खालामनो रोङा जायो, माखासे बुस्थुखौ जोङो मिथिया जायो। बे मटर ब्लग खालामनायाव फार्स्ट टाइमावहाय माखासे बुस्थुनि गोनांथि जायो जे बुस्थुखौ जोङो फैसा बुरजा खरस खालामनानै बुस्थुफोरखौ बायनो हाया। जेरै जोंनो मोजां GoPro नांगौ जायो, मोजां फन नांगौ जायो, नाथाय जों बेफोरबायदि बाजेटाव थांनो हाया जायो आरोना। बेनिखायनो जोङो मटर ब्लगिंखौ स्टार्ट खालामनो खस्थ' जायो, जों बिराद खस्थ' जायो आरोना फार्स्ट टाइमाव। थेवब्लाबो आं दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों बेखौ बोरै इजि खालामनो हायो, बोरै मा बुस्थु नांगौ जायो आं बेखौ मोजाङै खिथालांगोन। आंनाबो दासो स्टार्टिं, आंबो मटर ब्लग खालामनाया आंनाबो दासो स्टार्ट जाजेनदों। आंना दासिमाव जाबायानो, ओमफ्राय आंना एथबां खरसबो थाङासै, माने आं गासिबो बुस्थुखौनो ल' बाजेटावनो खालामजोब्बाय। माने आं खम दामिखौनो बायबाय आरोना। थेवब्लाबो बेफोरखौ नोंसोरबो बाहायबानो ल' बाजेटावनो मटर ब्लगिंखौ खालामनो हागोन आरोना गाइस, जेबो टेनसन लानांगौ गैया। जोङो गाइस हेलमेटखौ दाम गोसानि नांलाया, जोंनो स्टार्टिं टाइमाव जोंनाव बाजेटाबो एथबां थाया नालाय, बेनिखायनो जोङो फार्स्ट टाइमावहाय एसे खम दामनि हेलमेटखौनो बायनानै इउज खालामजायो आरोना। हेलमेटजों लोगोसे नैबे बुस्थुखौबो नांफागौ जायो। नैबे बुस्थुआनो जाहैबाय केमेरा माउन्ट होनो बेखौबो नोंथांमोना फ्लिपकार्टनिफ्राय अर्डार खालामनानै एभेलेबल मोनगोन। फ्लिपकार्टआव एभेलेबल दङ बे बुस्थुआ। बेखौ आं लागायनोसै। गाइस बेखौ हेलमेटआव बिदि लागायनाय जायो। दा नै बे बिदि थाबाय, ओमफ्राय जोंहा बेवहाय गाइसनि बे रेडि जाबाय। बे बुस्थुखौ बिदि लागायो, नोंथांमोना बेखौ इजिलि लागायनो रोंखागोन, बेयाव जेबो खस्थ' गैया। ओमफ्राय बिदिहाय मबाइलजों स्टार्ट खालामजेननोबा नैबे बुस्थुखौ मबाइलनि मोनगोन आरोखि ना। बेखौ फ्लिपकार्टआव एभेलेबल मोनगोन, अनलाइनाव मोनगोन एभेलेबल। नोंथांमोना बिनिफ्राय अर्डार खालामनानै भिडिअखौ बानायनो हागोन आरोना। मबाइलजोंबो बे मबाइल माउन्ट मोनखागोन, आरामसे जागोन आरोखि ना। ओमफ्राय आंहा नै दा GoPro Hero 9 दं आंनाव, बेखौ आङो सेकेन्ड हेन्ड बायदों। आंना बेखौ बायनाया बारा गोबाव जायाखै आरोना। सेकेन्ड हेन्ड बारा दाम नङा बेबो, आंना सेकेन्ड हेन्डसो नालाय एसे खम दामावनो बायनानै लाबाय आङो। फार्स्ट टाइम नालाय आं फैसाबो एथबां खरसा खालामनो हाया, बिनि थाखायनो आं बे बुस्थुखौ सेकेन्ड हेन्ड लाग्रोबाय आरोना। बेजोंनो स्टार्ट खालामनो सानबाय आरोना। दा जों बेखौ नैबे बुस्थु नै केमेरा कभार, GoPro Hero 9 नि बियो केमेरा कभारा, बेवहाय सोबाय, लक जाबाय बियो। दा बिनिफ्राय जोङो बेखौ नैबेहाय लागायनानै ओरै मारिबानो जाबाय आरोखि ना गाइस। दा बे बुस्थुआ जाबाय आरोखि ना गाइस। बेखौ नों बेसेबां एडजास्टमेन्ट, नों माबायदि एंगोलखौ नायनानै नों एडजास्ट खालामनानै लानो हाबाय आरोना गावनि गोसो बायदि नोंनो माबायदि नांगौ। ओमफ्राय बिनि उनावहाय जोंहा नै नांगौ जायो, नैबे जाहैबाय माइक एडाप्टार। माइक एडाप्टारा बेखौबो अनलाइनाव मोनो एभेलेबल, नोंथांमोना जेबो टेनसन लानांगौ गैया। जुदि नोङो एक्सन केमेरा बायोबा नोंनि माइक एडाप्टारा आलादा जागोन आरोखि ना। माने GoProना एसे दाम गोसा जायो बे माइक एडाप्टारा, खिन्थु आंना बेखौ सेकेन्ड हेन्डआवनो मोनफाखानाय आरोना। बेखौ फुल एटाचमेन्ट मोनफादों आङो। ओमफ्राय गाइस एडाप्टारखौ लागायखांनायनि उनाव नैबेहाय मोनसे केमेरानि एडाप्टार, नैबे मोनसे माबा थायो आरोखि ना, जेरै बेनि जेकखौ सोग्रा GoProआवहाय। बे जाबाय जोंना दा रेडि जाजोब्बाय। जोंना दा मोनसेल' बुस्थु लागायनांसिगौ गाइस, बे जाबाय माइक मोनबानो जोंना मटर ब्लगिंखौ आराम स्टार्ट खालामनो हाबाय आरोखि ना। माइकआ नैबेहाय दङ। माइकखौबो नोंथांमोना एथबां दाम गोसानिखौ बायलायनाङा फार्स्ट टाइमावहाय स्टार्ट जाजेननायाव आरोखि ना। खम समनिखौनो मोनगोन नोंथांमोना, 300 थाखाफोरनिनो मोनो। माइकखौ नोंथांमोना ओरै थननानै लानांगोन आरोखि ना, फिसानो, मानोना एथबां गोलाव नाङा नालाय डिस्टार्ब जायो। बेखौ हेलमेटआव सोनांगोन, सिङाव नैबेहाय सोदो। ओमफ्राय माइकखौ एसे मोजां जायगायाव लाखिदो आरोखि ना, जाहाथे नोंनि माबायाव नोंनि हेलमेटआव बार हाबै बायदि माइकखौ एसे सिङाव आरोखि ना, मोजाङै ग्रोबनो, जाहाथे बारनि आवाज फैया, बाहेरानि साउन्ड फैया, बेफोरबायदि। नोंनि रायलायनांगोन नालाय मटर ब्लग खालामनानै, ओंखायनो बे बुस्थुखौ सिङाव मोजाङै सोनांगौ आरोखि।
ओमफ्राय बेनि उनावहाय जोंहा मबाइलजों जुदि जोंहा मबाइलजों खालामनोबा जोंहा बिदि माबा नांलायलाया आरोना जास्ट मबाइलनि बे माउन्टखौल' नांगौ मबाइल लागायनो थाखाय ओमफ्राय मबाइलजों ओरै हेडफनजों कानेक्ट खालामनानैनो जों रायलायनानै आराम बानायनो हायो आरोखि ना बेफोरबायदि ग'प्र'नियावल' बिदि नांगौ जायो एडाप्टार नांगौ जायो रायलायनो थाखाय ओमफ्राय स्पिकार एक्सट्रा नांगौ जायो जुदि मबाइलजों बानायनोबा जोंनो बिदि नांलायलाया आरोना हेडफनजोंनो जायो आरामसे दा आं बेखौ गाननानै बानायनो हाबाय आरोखि ना बे आंना पारफेक्ट जाबाय बे एंगोला गावबागाव बानायनायनि सायाव जायो एंगोला स्टार्टिं टाइमावहाय एथबां फैसाबो गारनो हाया नालाय ओंखायनो जोङो एसे खम समावनो जानायखौ नायनांगौ आरोखि ना नङाबा जों बुंनोबो हाया नालाय जेनेबा जों साक्सेस जागोन ना जाया जास्ट ट्राइ खालामनो थाखाय गोसो दं नालाय बेनिखायनो जोङो मा नायनायनि थाखाय बेफोरबायदि बुस्थुखौ खालामनो हायो आरोखि ना नङाबा जों स्टार्टिंआवनो जुदि बिदि मटर ब्लगार जाथारनो होननानै दामि दामि बुस्थु लानानै उनावहाय जानो हायाबा जोंहा लस जायोना बेनि थाखायनो जों जास्ट ट्राइ खालामनो थाखाय बेफोरबायदि बुस्थुजों ट्राइ खालामनो हायो आरोखि ना खम समनि बुस्थुजोंनो जों बिदि मा नायनो हायो नोंथां नै गाइस बाइकआ बेनो बेयावनो वाइड एंगोलनि टेस्टखौ नायनोसै गाइस माने केमेरा पजिसनखौ बाइकआ बै आंनि ब्र' लोगोनि आंथ' बिदि रां गोसानि बाइक गैया नालाय गाइस उफाय गैया बेखौनो सालायनो नायसै बयबो मिथिग्रा मिथिदों होननानै लाबोदों आरोखि ना गाइस खायसे खायसे मटर ब्लगिं खालामनो गोसो जायो नाथाय मिथियाना माखासे बुस्थुखौ ओंखायनो आं खिथानो थाखाय बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरोना गाइस That's missing, man.
Moza. Gồm siêu na. Hit.